गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ बाक्सा जिल्ला अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि बानजायनायाव लिगेल एवारनेस प्रग्राम हाबाफारि खुंदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय कक्लाबारि केशबनगराव बाक्सा जिल्ला अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि बानजायनायाव लिगेल एवारनेस प्रग्राम हाबाफारि खुंदों। हाबाफारियाव आतसुनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। जोबोद दुखुनि खौरां, लामानि जाब्रबथायजों बर' आइजोनि जिउ खहा। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव एसटी एन्ट'नि फरायसालिनि साखाथियाव थानाय राजा लामायाव इउपि 21C9796 नम्बरनि गंसे ट्राकनि एक्सिडेन्ट खालामनायाव सासे बर' आइजोनि जिउ खहा जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला जिउ खहा जानाय बर' आइजोखौ गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जज्लाइगाव गामिनि थागिबि 22 बोसोरनि जियासि बसुमतारी होननानै मिथिनो मोननाय जादों। गुवाहाटीनि बाथौफुरि गरसं हामगआव थानाय बर' थुनलाइ आफादनि हारिमुआरि मावथांखिसालियाव डक्टर प्रफुल्ल मन्थ आरो किरन खाख्लारिसिम सिबिथाय बावनाय आरो गोसोखां सावराय मेल खुंफुंदों। बेजोंनो लोब्बायै आलारि सोरां मुंनि गांसे बिसिम्बिखौ बेखेवनानै होयो गुवाहाटी मुलुगसोलोंसालि पल कालचार बिफाननि गाहाय डक्टर अनिल बर' बिथाङा। मेलाव बाहागो लायो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मुर्शिद तरेन बर', ITSSA इन्डिजिनास ट्राइबेल साहित्य सभा आसामनि नेहाथारि मुर्शिद कमलाकान्त मोसाहारि, मुर्शिद लक्ष्मण गस्वामी लोगोसे गोबां माननि आलासि बिथांमोना बाहागो लायो। हलिचरन नार्जारी आरो गीतांजलि देउरिनि नखराव गोदान आलासि, बिथांमोननि नखराव खुसिनि खौरां। जोंनि बर'नि फिसा गेदेमा बुहुमनां फुटबलार हलिचरन नार्जारीया सासे गथ'नि बिफा जाबाय। हलिचरन नार्जारीनि गथ'खौ लाना ससियेल मिडियायाव ट्रेन्ड सोलिदों आरो बे समाव बयबो बिथांमोननो बोर सारस्रिदों। आबादारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां, आसाम सोरखारनि माइ लाखिग्रा मिरुआ आबादारिफोरनि माइखौ बायगोन। माइ आबादखौ देग्लाय सरकारा से कुइन्टेलाव एबा 100 केजियाव 1,440 राङाव बायगोन। मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्लानि दतमा दालाइ माइ लाखिग्रा मिरुआ फैगौ 1 दिसेम्बरनिफ्राय आबादारिफोरनि माइखौ 100 केजियाव 1,440 राङाव बायगोन। नोंथांमोना गोनांथि दङब्ला सावगारियाव थानाय मबाइल नाम्बाराव आबुं खौरां लाहरनो हागोन। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सेंगाजानखाट पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय सरसापुरि ओनसोलनि माजियालि चित्रनगर गुदि फरायसालिनि ओंखाम संग्रा माजियालि चित्रनगर गामिनि बारफुं बसुमतारीनि बिसि हेमा बसुमतारीया 23 नभेम्बर खालि साननिफ्राय 1 रिंगायाव न'निफ्राय ओंखारलांनायनिफ्रायनो गोमानानै दङ। हेमा बसुमतारीनि गोमानायनि सायाव फिसाय बारफुं बसुमतारीया सेंगाजानखाट पुलिस थानायाव एजाहार होनाय जाबाय। हेमा बसुमतारीखौ सोरबाफोर नुसनबायोब्ला 9394497381 बे जानबुं नाम्बाराव फोरमायनो खावलायहरदों। अल इन्डिया अन्थाइग्रा बड'सा भलिबल गल्ड काप चेम्पियनशिप 2023नि बानजाय आफादखौ दाफुंबाय। बे बुलुर बादायलायनायनि बानजाय आफादखौ अन्थाइग्रा आलासि जिरायसालियाव आलांगा मेलनि गेजेरजों दाफुंना लानाय जायो। मख'नो गोनांदि बानजाय आफादनि मासिगिरि महरै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर', मावफुं लेंथुमगिरि महरै महरसिं दैमारि, गाहाय लेंथुमगिरि महरै बिथोन बर' बिथांमोनखौ सायख'नानै लानाय जायो। बेजों लोगोसेनो बे बुलुर बादायलायनायखौ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि जनता गोजौ आरो गेजेर फरायसालि गेलेग्रा फोथाराव 2023 मायथाइनि जानुवारि 7, 8 आरो 9 खालाराव आगुनि बायदिनो खुंफुंनो थि खालामनाय जादों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। थांनाय 2023 मायथाइयाव गोरोबथा जानाय बिटिसिनिख्रुइ 2020आव गोरोबथा जानाय बिटिआरनि गोहोआ खम। बे बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि बारग' प्रिन्सिपाल सेक्रेटारि जन एंटि खाटार बिथाङा बुंदों बिटिसिनि मोन 16 गोख्रों पावारखौ आसाम सोरखारा बिटिसिनिफ्राय दिसपुराव लानानै थांबाय। दायो बिटिआरनि गोहोखौ आसाम सोरखारासो सालायो। प्रमद बर'आ जेबो गोहो गैया होननानै बिथाङा बुङो। लोगोसे बिथाङा बुंबावदों प्रमद बर'आ रायजो राजानि जेबो मावनो गोहो गैया होननानै।